तानेश्वर बसुमतारी बिथाङा जाहैबाय मानास समस्तिनि रायजोनि केन्डिडेट। बेखायनो तानेश्वर बसुमतारीखौ दिनैनि दिनाव मानासनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बिटिएफनिफ्राय बिथांखौ मानासाव देरहानांगौनि थाखाय केन्डिडेट होआखै। बिथांखौ जास्ट एडजास्टमेन्ट एकमेन्डेसन खालामनांगौनि थाखायसो केन्डिडेट होदों। मानोना बिथांखौ बाक्सानि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, तामुलपुरनि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, बरिसाव होनायनि खोथाखौ सिन्था खालामदोंमोन। नाथाय बिथांखौ रावबो एक्सेप्ट खालामैखाय दिनै बिथांखौ गुबुन समस्तिनिफ्राय दिनै मानास समस्तियाव लानानै फैदों। बेखायनो बिथांखौ दिनैनि दिनाव मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा गनायनो हायाखै आरो गनायनाय नङा। खारन बिथाङा मोनसे समाव थांनायाव मानगोनां बिखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा जेब्लानाखि सापागुरियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै फैदोंमोन, अब्ला बिथाङा जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे इउजि ब्रह्मआ जाबाय सालानि ना, सालानि मास, ब्रयलार। गतिके ब्रयलारनि सालानि नानो जोंनि सापागुरि समस्तिनि रायजो राजाफ्रा भट होआ होननानै बुंदोंमोन। थ' गतिके बिथाङा दिनै मानासनि गावनो सासे सालानि ना। गतिके मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा मानास दैमानि बिखि दैमानिसो लकेल ना जायो, सालानि नाखौ जाया। बेखायनो तानेश्वर बसुमतारीनो दिनैनि दिनावहाय मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा नैबे समाव सार नोंथाङा जुदि मानास समस्तिनि मानिजाथाव रायजो राजाफोर आरो जोंनि दोलोनि नेता कर्मिफोरा आंनि सायाव जा फोथायनाय, जा बिसास, बे बिसास थानायनि थाखाय दिनै आंनि दोलोनि दैदेनगिरि जोंनि दोलोनि मानिजाथाव आफादगिरि प्रमद सारआ मानास समस्तियाव आंखौ बिजाथि महरै दिखांबाय। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। दा फैबाय थानाय समाव मानास समस्तियाव थानाय गुबुन गुबुन जेंनाफोर, लामा दालां, स्कुल बिल्डिं, वाल बाउन्डारि, कालभार्ट, जिमानखिनि खामानि मावनांगौ दं, बेफोर खामानिफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोआव लानानै मावनो थाखाय आङो जोंनि नैबे समाव सार थख्लाबारि समस्तिनि बिथां तानेश्वर बिथाङाबो जे बिटिएफनिफ्राय नोंथांजों कन्टेस्टआव जागोन, बेनि सायाव मा फोरमायनो सानो सार? तानेश्वर बसुमतारी बिथाङा जाहैबाय मानास समस्तिनि रायजोनि केन्डिडेट। बेखायनो तानेश्वर बसुमतारीखौ दिनैनि दिनाव मानासनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बिटिएफनिफ्राय बिथांखौ मानासाव देरहानांगौनि थाखाय केन्डिडेट होआखै। बिथांखौ जास्ट एडजास्टमेन्ट एकमेन्डेसन खालामनांगौनि थाखायसो केन्डिडेट होदों। मानोना बिथांखौ बाक्सानि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, तामुलपुरनि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, बरिसाव होनायनि खोथाखौ सिन्था खालामदोंमोन। नाथाय बिथांखौ रावबो एक्सेप्ट खालामैखाय दिनै बिथांखौ गुबुन समस्तिनिफ्राय दिनै मानास समस्तियाव लानानै फैदों। बेखायनो बिथांखौ दिनैनि दिनाव मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा गनायनो हायाखै आरो गनायनाय नङा। खारन बिथाङा मोनसे समाव थांनायाव मानगोनां बिखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा जेब्लानाखि सापागुरियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै फैदोंमोन, अब्ला बिथाङा जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे इउजि ब्रह्मआ जाबाय सालानि ना, सालानि मास, ब्रयलार। गतिके ब्रयलारनि सालानि नानो जोंनि सापागुरि समस्तिनि रायजो राजाफ्रा भट होआ होननानै बुंदोंमोन। थ' गतिके बिथाङा दिनै मानासनि गावनो सासे सालानि ना। गतिके मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा मानास दैमानि बिखि दैमानिसो लकेल ना जायो, सालानि नाखौ जाया। बेखायनो तानेश्वर बसुमतारीनो दिनैनि दिनावहाय मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा नैबे समाव सार